खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जेब्लासिमहालागै एमएलए इलेक्शननि रिजाल्ट मोना अब्लासिमहालागै बाहेराव बा बारा गोजानाव थांनाय नङा, न'आवनो थागोन। रिजाल्ट मोननांगौआ बारा गोबाव गैला आरो गोजानाव थांनो थाखाय जोंहा बेरायहैनो थाखाय जोंहा बेफोरबायदि समबो गैया, लोगोसे बोलो गैया। सम गैयाजों लोगोसे थाखा फैसा गैया। जों गोजान गोजान कलकातानो, चेन्नाइनो, बेंगालरनो बहाबा बेरायहैनो बेफोरबायदि बोलो गैया। थ' बाथ्राया जाहैबाय, आं दहाय 6:30निफ्राय 6:30निफ्राय 8टासिमहालागै थाबायदों। थाबायनायाव गोबां बाथ्रा गोसोखांदों। बै समनि थाबायनायफोरखौ खमसे खम मोदोमाव 20-30 वेटआ, अजना बेफोरबायदिया थाखायोमोन आरो 30 जायाब्लाबो 20-25नि गेजेराव आरामसे बारो अजना। हाथियारानो अनलि हाथियार गोजा 5 केजिसिमहालागै थायो आरो नों बुलेट थाबाय, मेगजिन थाबाय, गावनि गाननाय जोमनाय थालि थफ्ला ना बेफोरबायदि अजना थाबाय। बे समाव आं गोबां दैदेनगिरिफोरखौ गोसोखांदों। जेब्ला मोनाबिलियाव थाबायो, मोनासि समाव थाबायो, अब्लाना बै सारखौ गोसोखांदों, जाय सारा दिनैसिमहालागैबो सिजफायार जासि जानानै रन्जन दैमारिजों लोगोसे गुबुन दैदेनगिरिफोर जेलाव दंखायोनोसै आरो बिनि अनगायैबो बै सारा दिनैसिमबो उदां जानो हाया। सिजफायार जाबाय, जानायावबो उदाङै अपेनलि ओंखारनो हाया आरो लोगोसे पिस एकर्ड बा गोजोन गोरोबथा सान्ति सुक्ति जानानैबो थांबाय। सान्ति सुक्ति जाना थांनानैबो गोजोनै बिथाङा बै सारा उदां जानो हायासै। नाथाय बेफोरो सोरनि अबहेलानि थाखाय बेफोरबायदि जानो गोनां जाखो? जों सानै सुनै बैफोर दैदेनगिरिफोरखौनो जों नुहुरो। नाथाय बैसोर दैदेनगिरिफोरनि हाखु दाखु खाब दाब खालामामोनबा बेफोरबायदिया जानाय नङामोन होननानै आं सानो। बै दैदेनगिरिफ्रा दा मा सिन्था धारा खालामो? दा बै दैदेनगिरिफ्राथ' सानखागोनानोसै मोजांखौनो। जों जा सुक्ति खालामदों, जों जा सान्ति सुक्ति खालामदों, बियो जोबोद मोजां जादों। बैखिनि बाथ्राखौ जेब्लायबो बुंबाय थागोन। आनखि सिमाङावबो बिथांमोना बुंगोन। फरायसा आफादजों लोगोसे एनडिएफबि जायफोर दिनै उदाङै जेलाव थानायाथ' दंखायोनोसै, बिसोरनि बादैबो बै सासे दैदेनगिरि सारनि प्रति मा सानो? बिथांमोनाथ' बिनि केसखौथ' फोजोबना होनायनि फारसे बै दैदेनगिरिफोरा माब्लाबाबो सानफेरा। नाथाय बैयो फेमिलि दं, गथ' गथाय दिनै देरगुजोबलाय लांबाय। बिमा बिफा दिनै मा अबस्था दं? दिनै फैदोंब्लाबो गामियाव मिनि खुसि रंजा बाजा बैसागु, दमासि बायदि रोखोम बर'नि फोरबोआनो फै, नाथाय बै सारा दिनैसिमबो उदाङै मोखां जों जेरैबायदि दा जोंथ' ससियेल मिडियायाव ओंखारग्रा, बिनि अनगायैबो बै बेक्तिफोरबायदि, बै सोद्रोमाफोरबायदि बै सारा मानो उदां जानो हाया? बिनि फारसे जाय सान्ति सुक्ति खालामग्रा सागानगिरिफोर, बै बेक्तिफ्राथ' सानफेरा, माब्लाबाबो सानफेरा। गोसोखांदों आं बै सारखौ। मुं मख'नो सानाखै, फनाव आं सम सावरायो। दुखुबो मोनो। बिनि दैदेननायाव गोलाव सम थाबोदों। स्ट्रिक्टमोन,
आर्मिफोरखौ बड'लेण्ड आर्मिफोरखौ माबायदि दैदेननांगौ बिनाव दङमोन। अलंबार सार बेखौबो गोसोखांदों। आर्मि चिफमोन बे समाव, सानसे समाव बिथांनि लिडआवबो थानो मोनदों। मोजां स्ट्रिक्ट खालामदों। स्ट्रिक्ट खालामनायखायनो दिनै बै सुबुंफ्रा मोजाङै थांनाबो थाबोनो हादों। सान्ति सुक्तिखौ बै बेक्तिफ्राबो मोजां सुक्ति होनानै दासिमबो जेब्लायबो बुंगोन। बियो थैजासिम बिसोरो बुंगोन। गुबुना मा जादों जाया आं नांजाया। आं मन्त्रि जानांगौ, आं MLA जानांगौ, आं BTCनि बा BTRनि CM जानांगौ, डिपुटि CM जानांगौ, बेखौल' सिमां नुयो। बिनि अनगायै बिथाङा खुगायावल' बुङो। आरो बै बेक्तिफ्राबो मेगन मेसेबनानै सागान होग्रा, बे सोदोबखौ बुंग्रा बेक्तिफोर, दैदेनगिरिफोर, बर'नि महान लिडारगिरिफोर, बर'नि डाइनामिक लिडारफोर बिथांमोननि नांनायखौबो एखनबा समाव, बिथांमोननि सागान होनायखौबो एखनबा समाव ब्लाइन्डआवसो ओरैनो मेगन मेसेबनानैसो होदों होननानै आं सानो। मोजां नायाखै। गावनि सार्थ, गावनि बेक्ति बाथ्राखौ सिन्ता खालामनानैसो सागान होनायफोरबायदि नुयो। गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। दिनै दान्दिसे थाबायनायाव बै सारखौ गोसोखांदों लोगोसे दान मोनसे थाबायनाय आरो लोगोसे मेघालय बांलादेशनिफ्राय लारुंबाइसिम थाबायबोनानै हरसे थाबायनाय, फुंनि 5टासिमहालागै थाबायनाय, बेखौबो गोसोखांदों। गोजांनानै हाग्राखौ मोदोमाव अमाफोरबायदि फेनलाना लानाय, बेफोरखौ गोसोखांदों मोथो मोथोनो। गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।